थारैनो खायसे बर' आइजोआ बबे लामाथिं आगान सुरलांदों? मोनसे गाज्रि एबा मुगैथाव भिडिअखौ लानानै बाक्सानि सालबारियाव साफ्रोमनिबो मबाइलाव सावरायज्लायनाय। सासे हौवा थाखानाय बर' आइजोआ माइनरिटी समाजनि सासे मुस्लिम हौवाजों लाजिथाव एबा मुगैथाव थासारि देहायारि सोमोन्दो लाखिनाय गोबां समाजारि बिजोङाव भिडिअ भाइरेल जानाया गोसारदों। सालबारियाव मबाइल गोसारदों जि जोम गैयै जुनार आखुनि मुगैथाव भिडिअआ। मोनथिनानै मोननाय बादिब्ला बे मुस्लिम हौवाया बजालिनि हलंबारिनि सालबारि बाजाराव गला होफैग्रा मुनसेर आली होननानै मोनथिनो मोननाय जादों। गोबाव समनिफ्रायनो बे हिन्जावा गावनि हौवाया न'आव थायै खाबुखौ लानानै देहायारि सोमोन्दो लाखिबोबाय थादों होननानै सन्देह खालामदों। फिसाय थाखानाय सासे बर' आइजोआ गुबुन हारिनि सासे लम्पटखौ रावबो गैयै खाबु लानानै मोनसे मुगैथाव लाजिथाव खामानि मावदों। थारैनो फिसाय थाखानाय आइजोआ बेफोरबायदि मुगैथाव हाबा मावनाया बेसेबां लाजिथाव आरो मुगैथाव। थारैनो बेफोरबायदि आइजोनि थाखायनो बर' समाजा गुबुंले जानो हमगासिनो दं।